जामायला नारजि बुदां थुङा ओंखारगासिनो माथो औलै दिनै गोसो जालाबायदों आच्छा बारु थाइबानि लारु दिनैलाय हारसिंलाय मा मोनफैदों नोंलाय बेवहायलाय गेजेर गेजेर फैयो आं बेवहाय खामानिनि टेनसन जायोब्ला लाइफखौ लानानै टेनसन जायोब्ला माबा मोनसे सोंनायनि फिननाय नागिरना मोनाब्ला बेवहायनो फैनानै गोदोनि सानबोलावरिफोरखौ गोसोखांफिनबाय थायो आंबो बिदिनोब्रा गोदो जों जेब्ला सेंग्रामोन ना बे बादुला बादुलि सगावनो जों जिरायना थाफैमोन ना बेफोरखौ गोसोखाङो आंबो खोथायावसो गोदो होननानै बुंदों नाथाय मैया दाखालिनि बायदिसो मोननानै लायो माथो मालादि थाब थांखो समफोरा फात्ताखौनो मोनासै बे कर'ना फैनाय समनिफ्रायनो माबा दिनफोरखौनो थाब जोबनाय मोनग्रा जाबायलै आं नंगौलै गोदो बोसोरसेखौनो बेसेबांबा गोबाव नेनांगौ बायदि मोनोमोन दा माबा नै गाबोन समफोरनो जानुवारिया मोनफैलायसिगोन दाखालि बावैसो 1 जानुवारि फालिदोंमोन जों नङा होमबा नंगौ बोथोरा माब्ला थाङो माब्ला मायो माब्ला मा जायो बेयो जोंनि आखायाव गैया जों हमनाबो मोना माला मा जानानै थाङो जों बेखौ मिथिमारला ना नारजि बुदां आच्छा बारु थाइबानि लारु खामानिफोरा माबोरै सोलिदों मा बुंबावनो दाखालि हाबाया जागोन साननानै माखासे खामानिफोरखौ पेन्डिंआव दोनदोंमोन आं गैया माथो हाबाखौनो जानो गोसो गैलाबालाय मा बुंबावगोनब्रा दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरनि हाबा जानो लुबैनायखौलाय बिराद फाल्थु जाबायलै बिसोरो माबा ओंखाम ओंख्रि गेलेनो नागिरनाय बायदिसो खालामलाबायनो नागिरबायलै जेरै नों हाबा जानाया माबायदि होननानै हाबा जानाया माखौ रायखाङोब्रा अबेसे सेंग्रा समावबो आंबो बिराद सावलुनथारमोन ना दाबो खम नामा नों दाबो खम नङालै नंनायालाय नाथाय मोनसे खोथा गोसोआव दङ ना सन्थलानि डायलगा जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ बे खोथायाव आं एसे रंजा बाजा थायो आरो रंजा बाजा हाबा जाखांबाथाय रिस्ट्रिक्सनानो बिराद बुरजा फैयो नङा होमबा बेखौथ' नोंबो मिथिखागौ अब्लाबो सिखाव रंजानायावलाय माथो थाङो आंथ' नोंखौबो बुङो रंजा होननानै आं हायालै बिदियाव आंहा सिरि खामानि मावगोन जागोन फैसा आरजिगोन बेल' आंना जै साला नों मानसिया एसेबो एन्टारटेनमेन्ट नङालै बिराद बरिंलै नों मानसिया नंमारगौ नामाब्रा हाफाङाबो आंखौ बरिं होनबाय थायो बिदि होननानै दस्रा हौवाजों खारजाबायानो जाबायलै नों दद मा जाला मानलालै उल्टा हाफाङासो आंखौ गियो मालाबाफोर मबाइल दिहुननानै रिल्सफोर नुबाय बायबाबो रिल्सफोराव हिनजावफोर ओंखारदोंबाथ' सानखाबाय आरोना गावखौ बुरिनायखाय आङो मोजां हिनजाव नागिरदों होननानै मोजां हिनजाव आं मबाइलाव नायदों होननानै आसलथे जोंनि बर' हिनजावफ्राबो डेन्जार जाबाय मिथिबायना फेसबुकाव स्पेशेलि हाबा जानाय हिनजावफोरा हाबा जाबाय लाजिनाया जोब्बाय होननानै जानला मानला भिडिअ बानायग्रा जाबाय बिसोर मिथिबायना बिसोरनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनि बर' हौवाफोरा बिराद बादुला जालांनो हमबाय नंमारगौ जोंनि बर' हौवाफोरा बिराद बादुला जालांनो हमबायलै बिनिखायनो बिसोरो हिनजावनि सायाव खामायना जानो लुगैनानै हिनजावफोरा फेसबुकाव मा हगारदों मा थादों बेफोरखौ थाल लानो रोंला आरो साबाबो बेनोसै गुबुन हादोरखौथ' बुंलांला मालाय गुबुन हादरा जौगानाय जेबो नङा बिसोरा वेस्टार्न हादोरफोरजोंखि जोंनि हादोरा समायो आरो जोंनि हादोरनि सिङाव थानाय जों मोनसे फिसा हारिबावसो बिराद गोरों देखायो आसलफोरा बिराद रोंगौ होननानै मोगथाङावबा बाथ्रा दानस्लायलायनो हागोन हायाथाय बिसोर भिडिअ'आवबा गावनिखौल' अं होनांगौ नालाय बिराद रोंथारनाय मोनथारो बे माखासे हिनजावफोरा केमेराखौ अपेन खालामबाय बखिनांगौ जावनांगौ गाज्रि लेंगुवेज बाहायनांगौ बा जाबायबो नायग्राफ्राबो बिसोरखौसो नायबावगोन बेनोथ' आं बुंबायना जोंनि बर' हौवाफोरा बिराद बादुला जाबाय जि माने लुगैग्रा जाबाय हिनजावफोरखौ फेसबुकाव ओंखारनो होग्रा जाबाय मोजां गाज्रि रायलायनो होग्रा जाबाय दा हौवायानो सापर्ट दङब्ला बे हिनजावखौलाय सोर मा खालामनो हानो नङा होमबा सैथो बाथ्रा बुंबायलै नों नारजि बुदां बिराद गिदिर सैथो बाथ्रा बुंबाय नों ओरैनोबाबो जोंनि बर' समाजाव बर' सेंग्राफ्रा बांसिनानो सरकारि साख्रिल' नागिरो मिथिबायना गासिबो सरकारि साख्रिल' नागिरो बिजनेसाव जों बर'फ्रा 1% जौगाबाय होनजायो नाथाय बिनि 99%आनो सरकारि साख्रि नागिरजोबोना 99% होनला आङो 90%खौनो आं सरकारि साख्रि नागिरनाय होननोसै आं बर' हौवाफोरखौ दा माखासे 8% थाबाय बे 8% मानसिफोरा मा मिथिगौ ना जेराव बार नुयो बेयाव बारसिनग्रा जेराव थाखा नुयो बेवहाय लान्जायफोर बायदि गिदिंबाय थाग्रा खिथु माने लाजिनो रोंथारा बे 8% मानसिफोरा ना गावबो मोजाङै खामानि मावनो हायो बे 8%आ जोंनि बर'नि गेजेराव बिराद मोजाङैनो दंथारो समझदार के लिए इशारा काफी है सोरखौ बुंदों आं सोरबायदि मानसिखौ बुंदों आं मिथिखाबाय आं बै राजखान्थिखौ लानानै गावजों गाव दावराव दावसि जालायलायनायखौ होनाखै होमबा नों औ बै राजखान्थियाव गिदिंफानाय माखासे बै गोजौनि आरो एसे गाहायनि ओरै गाहायनि एसे दालाय दासाफोर थायोना सेंग्राफ्रा बिराद खर' गाज्रि बिसोरना उनथिंबो साननो रोङा सिगांथिंबो साननो रोङा जाबाय थानाय जाथायखौ अं लानानै सानग्राफोर दङ माखासे बिनि मादाव जोंना बर' हारिफोरा माखासे जोंना फैलायबाय आबादारि मावना जानाय दा बे आबादारि मावना जानायनि फिसालाफोरा साख्रि नागिरसिगोनलाय साख्रि मोनाबा साख्रिखौथ' मोननो नागिरा होमबाना माखासेया जौ फाग्ला जालायनोसैलाय जौ लोंनायाथ' जोंना बर' सेंग्राफोरा मालाबा बयखौबो गाख्लायजोबसिगोन बायदिसो मोनबाय आं बुंबा गाज्रि खोनागोन नाथाय खोथाया सैथो लोंनांगौ जौफोरखौबो नाथाय जौखौ गावनि केरियार होननानै साननानै लानाङा आरो गावनि साख्रि होननानै दिनै जोंना जानाय लोंनायल'सो गावजों गाव नांलायनायल'सो फेसबुकाव दान्थे बिदान्थे खालामलायनायल'सो आंनि मथेबा जाय सेंग्राफोरा ओरैनो दङ गामि सना फाननो लाबथिं लिपस्टिक फाननो जासिहैथां गय दखान हो साहा दखान हो
खालि रावबो फ्रियावल' थानाङा आरो बास बेखौल' लुगैयो आं दा जोंनि बर'फोरा गोबाङानो खामानि मावग्राबो दं गोबाङानो ओरैनो गोलैसोनानै थानायबो दङ नाथाय खामानि मावग्राफोरनि अनजिमानिख्रुइ गोलैसोना थानाय जौ लोंनानै थानाय अनजिमाखौ बांसिन मोनगोन बेनिखायनो एसे सोलायनांसिगौ बायदि मोनबाय आं जोंनि भारत हादरा डेम'क्रेसि कान्ट्रि गोबां रोखोमनि हारि हारिसा राव दङ बयबो गावनिखौल' जादों होननानै सानो आरो बिनिया बिनिखौ मालाबा सोलोंखुमालायनो लुगैयो लाखुमानो लुगैयो बिदियावनो गोनो गोथोजों कनफिउज जालायलाङो जोंनि इयुथफोरा लाइमोनफोरा रावानो बेसेबां बुरजा दं जोंनि हादोराव हिसाब गैयै राव हिसाब गैयै कालचार बेफोरबायदि हारि हारिमु धोरोमखौ लानानै नांलायनायाथ' एक्सट्रा थाखाबाय रावखौ लानानै नांलायनाया एक्सट्रा थाखाबाय बेफोरबायदि हारि हारिमु धोरोमखौ लानानै नांलायलायबाय थानानै जोंनि इयुथफोरनि साननायफोरा गोनो गोथो जाजोब्बाय कनफिउज जाजोब्बाय आरो बिनि सायाव मबाइल जुगबावसो मबाइलावथ' बायदिसिना नुगोन बेफोरनो आरो आं बुङो जेब्लासिम मबाइल दङ अब्लासिम जेबो जानाय नंला बायदि मोनबाय आं मानो होनोबा मबाइलाव गाज्रि बुस्थुखौसो बांसिन भाइरेल खालामो उननि जुगफोराबो उननि जेनेरेसनफोराबो बिदिनो जालांबाय थासिगोन जों बर' मानसियाल' भिडिअ हगारनानै गाज्रि खामानि मावदों बे नङा गोबां हारियानो बेफोरबायदि मावनानै जागासिनो दा बेखौनो सोलोंजोबलायगोन बुंनो थाङोबा गोनोखो जेनेरेसना मोजांबो गाज्रिबो होनजायोलै आं सानो जोंनि बर' हादोरा मोनसे एक्सट्रा हादोर थानायमोनब्ला बेसेबां समायना जागौमोन ना गावजों गाव बुलायलायबाय थागौमोन बेफोरबायदिसो नंलायलाङो आं बेखौ देनां हादोर मोनफ्लांबायबासो मिथिसिगोन आरो आच्छा नोंनालाय खामानिफोरालाय माबोरै सोलिदों आंना खामानिया सोलिगासिनो दाना आं खामानिफोरखौ सिंसो मावखुमायो रावनोबो खोन्थाया होमबाबो नोंनो खोन्थानोसै आङो इलेक्सननि एसे सिं रेडि जाखुमागासिनो आं फैगोन इलेक्सनाव देरहाफिनथारनांगौ आं दे होमबालाय थांदोलायनोसै नामा न' फारसे आच्छा थाइबा नेला आरो वाला नोंहालाय मानिसो गोसोम गोफाफा जाखो हा अफ्रि बेटे सान्दुङाव गेलेदोंमोन लोगोफोरजों बेवहायनो गोसोम जाबाय आं जद सानसेयावनो इसेबां गोसोम जायो नामाब्रा मोखांनि नक्सा मोदोमनि नक्सायानो सोलायजोबलायलायनाय दाउखा गेदावदों होनदों सिख्लाफोरा थांलाय मा जादों नायलाय र नायनि बबेथिं दं दंफां खाथियाव आच्छा लोगोफोर नोंथांमोना कनफिउज जानाङा जोंहा अमा राजानि फिसाजोखौ एसे सोलायनानै होनांगौ जाबाय माखासे फैबाय थानाय कन्टेन्टनि थाखाय अब्ला भिडिअखौ नायबाय दङब्ला लाइक मोनसे होदो दे आरो कमेन्ट मोनसे गालांदो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो बापाय नाजुदां नोंखौ लोगो मोनबाय मोजां जाबायलै मानि थाखाय माने आंहा माखासे सोंथिनि फिननाय नागिरनानै मोनाखै नोंखौ लोगो मोनबाय मोजां जाबाय आच्छा माबालै मोनसे खोथाखौथ' नों मिथिखाबाय नङा होमबा आं गावनि बिसिखौनो बोरै बावगारबोखो गुवाहाटी सिटी सेन्टाराव जायो खर' मेलेम गैयाबा बिदिनो जाखायो बापाय गैया जायो नामाब्रा खर'आव मेलेम गैयाबा आं माबोरै रायलायनांगौ जाखोब्रा बिना मेलेमनि मानसिब्रा नोङो बावगारनो रोंगौ मोजाङै सानस'नो रोङाब्रा दा नोंबा बोरै थांनानै दं गोजौनि इसोरासो मिथिसिगौ आरो जावखोना बुरखायखोब्रा आंखौलाय बुजिलाय लासैलै आं नोंनि खोथाखौ मेलेम गैया नालाय थाब बुजियाब्रा नों जाबाय बांद्राय आंखौ बिदि बुंबाय थानाङा आच्छा मा बुंनोमोन दे थाब बुं आं न'आव थांनोसै माबालै बादालि आंखौ डक्टरनाव थांनानै मेलेम सुहैनो खोन्थादोंलै मेलेमा साफा जाबासो गावखौ लायनांगौनो नंगौखौनो बुंदों नोंनि खर'आ मालाय मानो एफा गाज्रि जाखो खांखमाफोरासो न' बोबाय नामा नोंनि खर' सिङाव बिदि नङाब्रा जायखिजाया बुंदोल'ब्रा आं मा खालामनो आंनि दावदैयाथ' आंनि बिसिबाबोथ' आं बेखौ जबरदस्ति खालामनानै आंनिसिम लाबोनो हाया आं बेफोरनि एडभाइस होग्रा मानसि नङालै नोंसोरासो मा खालामो खालामदोब्रा बुंदोब्रा नार्जि बुदां नों हापां बायदि मानसिखौनो हेन्डेल खालामनो हादोंबा आंनाथ' बादालिया भद्रथार बेखौ आं मा होननानै बुरखायगोन बेखौल' बुंदो आं नोंखौ ओरैनो बुङाखैना नोंनाव मेलेम गैया मेलेमनि गोनांथि जादों दा आं नोंनि मेलेम जानांसिगौ नङा होमबा ओइ मा होनबाय थादोलै इसर नै खुलुमथारबाय आं दे खोन्थादो आं मा होननानै बादालिखौ लायफिननांगौ आं हले बेफोरनि गुरु नङा अब्लाबो आं बुंगोन आरोना आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्सखौ दानि जुगनि हिनजावफोरा हौवाफोरखौ आंगागा भद्रद्र बांद्राय जाम्बाबाखौ मोजां मोना गोनां जायोब्ला बिसोर अभार स्मार्टखौ मोजां मोनगोन थेवबो बांद्राय जाम्बाखौ मूर्खखौ मोजां मोना नांगौबा जाम्बा सियानखौ मोजां मोनगोन बिसोर बिनिखायनो नोङो बादालिनि सिगाङाव गावखौनो बांद्राय जाम्बाबा गियानिनि भद्रद्र जानानै खिथिनाङा नों मिथिबाय माथो जानानै खोन्थानांगौब्रा मा एसे कनफिउसलै दा बादालियाथ' नोंखौ रागा जोंखासिगोन मानो होनोब्ला नों दायखौनो बिदि मावदोंब्ला बेनिखायनो नोङो बिनि बुंनाय मथे खालामथ' खर'नि मेलेमखौ डाक्टरनाव थांनानै सुहैजानो ना केला थां होगारगोनलै आं दानो बावै नों केला होनलायदों जिराय
मेलेमखौखि सोरबा सुनो हायो नामा बे खर' सिङाव थानायखौ माइसि जाम्बाब्रा नोंलाय जायखिजाया खोनासंदोल' दे मेलेम सुनो खोन्थानाय माने नोंनि आखल आखुखौ एसे सोलाय होननानै बुंनाय जादों नों मानसिया बांद्राय जाम्बा आखलनि देखायगासिनो दङ ना बेनिखायनो एसे सोलाय होमबा आंखौ फोरोंदो नामा नोङो आंखौ गाबोननिफ्राय ग्रुमिं होदो नामा नों मा आंहा खामानि गैला नामा आं नोंसानि न'आव थांनानै सोलोंहैजागोनब्रा आं बादालिनि सिगाङाव माबायदि थाबायनांगौ माबायदि गसंनांगौ माबायदि रायलायनांगौ बेखौ फोरोंदोब्रा जागोन दे मेसेजनिफ्राय स्टार्ट खालामगोन दे मेसेजनिफ्राय दा नोङो बांद्राय फ्रास्ट्रेटेड जानानै गोलाव गोलाव मेसेज हरनाङा जास्ट फंनैसोल' सोदोब लिर बिराद अननायजों लिर आंनि जिउनि बादालि आं बिराद गाज्रि गोरोन्थि मावफ्लांबाय बिनि मालाबाबो निमाहा गैया बेखौ आं मिथिगौ नाथाय आंनो निमाहा नांगौ नों खोथाखौ खोनासंजोबगोरगोन ना आं थांनोसै दे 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 नों बुंग्रो नोङो बादालिनो मेसेज हर आं बुंनाय बायदि बिनि उनाव बुं आंखौ लानानै बांद्राय टेनसन जानाङा आं नोंखौ डिस्टार्ब खालामा नाथाय आं नोंखौ जेब्लाबो गावनि खालामनो थाखाय जुजिबाय थागोन जिउ थासान्दि जाबाय बेखौ होनानै गुड नाइट होनानै दोनदो आरो फुङाव मेसेज हरलायदो गुड मर्निंआवबो होनलायदो दिनैनि दिना जाहाथे नोंना मोजाङैनो थांथों आं नोंखौ अरायबो मोजां मोनो आइ लाभ इउ होननानै हरदो होमबा बेयो गलिगोन ना मानो गलिनांगौ जाखो इसेबां थाब आइसक्रिम नामा मानसिसो मानसि आच्छा बेनि उनाव मोनायाव हरफिनलायदो नोङो दिनैनि दिना माबोरै बाबेनलांखो आंथ' नोंखौ गोसोखांनानैनो दिनखौ हगारबाय आरो माखासे मावनो गोनां खामानिखौबो मावबाय बिदि होननानै नोंखौ गोसोखांनानै आङो सान हर ओंखाम जायाखै दै लोङाखै होननानै मालाबाबो बुंनाङा बेफोर खामानि होआ गोरलै गथ'फोरनोसो खामानि होयो कलेजाव थांनाय हाई सेकेन्डारियाव थांनाय मानसिफोरनोसो बेनिखायनो नों बुं आंनि दिनाबो बेबायदिनो जाब्बा जुब्बायैनो थांबाय नों थानाय मोनब्ला बांसिन मोजां थांगौमोन नोंखौ नेनानै दङ नोंनि टफिराम बास बिदिल' हर आरो अननायजों आरो बांद्राय गोलाव गोलाव हरनाङा रामायण महाभारत लिरनाय मोसौनि रनसाय लिरनाय बायदि मैदेरनि रनसाय लिरनाय बायदि हरनाङा जागोन दे आं नोंनाव सोंहरगोन दे मा लिरनांगौ आरो बादालिनि मेसेजखौ नोंनो स्क्रिनशट मारिनानै हरफिनगोन दे आं दे मा खालामो खालामबानो जाबाय आं थांनोसै आरो गोसोआव लाखि बांद्राय जाम्बाबा जानानै खिन्थिनांला मिथिबाय आरो हिनजावखौ बावगारबाय थानांला जागोन दे एबारनिफ्राय नारजि बुदांनि मेलेमखौ खर'आव लानोसै आं बिनि उनाव आं बादालिखौ गावनि खालामनोसै इसिबां जाम्बाबा जानानै थाजायाथ' आंबो जाम्बा नंनायलाय नङा आङो बांद्राय भलाना आङो बांद्राय इन'सेन्टद्राय बेसो प्रब्लेमा बेनिखायनो नारजि बुदांनि ब्रेनखौ लानोसै आंनि खर'आव बास बाथामिस गथ' सामफ्रामबो मबाइलावल' गेलेबाय थाग्राना नों सामफ्रामबो मबाइलल' नायबाय थाग्राना नों न'निफ्रायनो बाहेराव ओंखारा गेलेनोबो थाङा खालि मबाइल आं गेलेया मबाइलसो नायगोन सामफ्रामबो मबाइल नायबाय थागोन नोङो इसिबां उन्दैयावनो मेगना थाबनो खानि जागोन बेखौ मिथियाखै स्कुलनिफ्राय फैनाय लोगो लोगोनो मबाइल नांगौ दसे लोगोफोरजों गेलेहैबानो जायो दावसे देलाय गथ'खौलाय बहा बोना लांगासिनो नोंलाय नोंसानि न'आवनो लांनो नागिरदोंमोन आयो नोंसानि फिसाजोजों एसे गेलेथों होननानै आंना फिसाजोखौ आं बाहेराव गेलेनो होआ बाहेराव गेलेबा दुस्थ' जायो नालाय बेनिखायनो न'आवनो मबाइल नायहोथ'यो आं दसे उन्दै बैसोआव गथ'फोरालाय दुस्थ' जाखागोन ना एसे एनैखौलाय उन्दै गथ'फोरखौ एसे गेलेहोनांगौ खालि मबाइलखौल' नायहोबाय थाजाया गिनाय मोनसेहाय दानि जुगाव बाहेराव गथ'फोरखौ गेलेहोनो बेनिखायनो बाहेराव ओंखारां जाबानो मबाइलसो दिहुननानै होयो बिफायाबो बेफोरनोथ' गाज्रि गथ'फोरखौ खाहोनांगौ बाहोनांगौ एसे मोदोमफोरखौबो मोजां दोननांगौ मिथिबाय खालि मेगनखौल' बेस्थ' दोनबा जायाना बेबो मबाइलाव जोंना बिमा बिफाफोरा आजिखालि गथ'फोरखौ सान्दुं गोसा बेमार जागोन होननानै सान्दुं गोसायावनो ओंखारनो होआ जोंनो सान्दुंखौबो नांगौ जेरै भिटामिन डि मिथिबाय बेनिखायनो आजिखालि गथ'फोरा एसे सान्दुंखौनो जि गोसा होननानै गाबखाबाय थायो गोदो जों उन्दैयाव सान्दुं जा अखा जा बांखा जा बेसेबां गेलेयोमोन जों दा जोंनि मेगना एसेबाबो मोजाङैनो दं दानि फैबाय थानाय गथ'फोरनि मेगना उन्दैयावनो मबाइल नायोना देनां गासिबो 15 बोसोर 20 बोसोरावनो ससमा लाग्लुंजोबनाय जागोन दा साफा सानैसोआल' मेगना गाज्रि जानानै थायो देनां गासैबो जाजोबगोन उन्दैयावनो मबाइल नायहोबाय थाबा बेनिखायनो गथ'फोरखौ एसे गेलेहोनांगौहाय गथ'फोरजों गथ'फोर बिदि मबाइलल' नायबाय थाबा जायाथ' ओंखामबो जानो लुगैनाय नंला उन्दुनोबो मोजां लुगैनाय नंला फरायनोबो गोसो जानाय नंला मबाइलल' नायहोबाय थाबा नंगौबो दां बेनिखायनो जोंहाना फिसाजो गेदेरा ओंखामखौनो मोजाङै जाया
खालि मेथाइल' जानो लुगैयो चिप्स ना मा होनो बेफोरखौल' जानानै थासै बिदिखौ जाहोबाय थायोब्लानोथ' उदैया गाज्रि जायो उन्दै बैसोआवनो गेस जानानै बेमारि जायो दुरबल जायो मेलेमफोरा साननो रोङि सक्तिफोरा खमायो आरो बेनिखायनो उन्दैयावनो मबाइल होबाय थानाङा खायसेयाथ' गथ' फिसाया ओंखाम जायाबानो नै मबाइल नाय होननानै ओंखाम जानो होसिगोन आरो मबाइल नायैनो बेनिखायनो नोंसानि फिसाजोखौबो गेलेनो थिन जोंहानि फिसाजो थाम्फै गेलायजों गथ'फोरखौ एसे गेलेहोनांगौ दे नाजागोन आं मा नाजागोन बेलाय गथ'खौ आं गेलेनो थिनहरगोन होननानै बुंबानो जायोना गाबोन जोंहानि न'आव गेलेनो थिनहरबानो जाबाय दे अब्लालाय आं थांनोसै बा दावस्रिलाय मोजां गियानखौनो होनानै हरथारबाय माथो नोंलाय मोजाङानो जादों दे माबाहाय बे थाम्फै देलायखौ गेलेहोनोनो लोगोखौनो मोनला माबा गथ'फोरा आजिखालि गेलेनोनो नागिरला बाल मबाइल नायनानै थासै बिमा बिफाफोराबो गथ'फोरखौ गेलेनोनो थिना माबा हाब्रु नांसै एम्फौ अरसै बेफोरबायदिसो खालामथारो ओंहाय जोंनिया बिदिनो जालांबाय माथो बुंबावनो जोंनि हादराव गथ'फोरखौ मबाइल होनानैसो बुरखायग्रा जाबाय दाना जोंनि सोलोंथाइ सिस्टेमाबो बारा मोजां नङा मालाय चाइनानासो मालाय जि उन्दैनिफ्रायनो स्पर्ट्सनि नलेज होखायो स्कुलफोराव नार्सारिफोरनिफ्रायनो मिडिल स्कुलनिफ्रायनो हाई सेकेन्डारिसिम कलेजसिम मालाय स्पर्ट्सनि बुस्थुफ्रानो थाखाजोबखायो स्कुलावनो फोरोंखाजोबखायो मालाय जोंना फिसाफोरखौ एसे गानाय नुबानो मबाइलसो होखायो मबाइल नायहोनायनि अनगा टिभिफोरखौ एसे नायहोजायो आरो कार्टुन चेनेलफोरखौ मालाय जोंना मा होननानै बुङो जाम्बा जाम्बि मानसियासो टिभि नायो दानि जुगाव मबाइलसो नायो जालायथारो थाम्फै देलाया आयु थाम्फै देलाय बिदि होनलायथारो आरो नों बांद्राय मबाइल नायबाय थानाङा मबाइला मानसिनि थैखौ सोबो मिथिबाय एसेल' नाय दे सामफ्रामबो नायबाय थानाङा दे नुबाय बेसेबां उल्था बुङो देनां देरबा नायबानो जाबाय दे एसे बाहेराव लोगोफोरजों गेलेनांगौ लेखा फरायनांगौ बिनि उनावहाय नोङो बेसेबां मबाइल नायबानो जाबायना देनां फिसा गेदेर जाबा मिथिबाय थाम्फै देलाय थां एसे गेलेयै थां ओंखाम ओंख्रि गेलेयै थां नुबाय दानि गथ'फ्रा ओंखाम ओंख्रि गेलेनायबो मिथिबावला खालि मबाइलखौ नायनो लुगैयो मिथिबायना हापां मबाइला मा ओंखारदों बेखौल' लानो गोसो जायो बेबो मोजांखौ नङा गाज्रिखौसो बाय माथो बुंबावनो गाज्रिखौसो थाब नुसनखाथारोबा थां नासिना नङाबा बुजाखानांगोन आयौ बाला गथ'फोरखौ बुजायनांगौआबो जि गिदिर खामानिहाय मिथिबायना हापां आं मिथिखायोहाय दानि जुगनि गथ'फोरखौ गियान होनांगौआ बिराद गोब्राब मालाय रोंखाजोबनाय बायदि खालामनो नागिरो आजिखालि मबाइलाव बायदिसिना ओंखारो बे मबाइलफोरनिखौसो नंगौ सानलाबायनो नागिरो ओरैनो मानसिफोरा बुङो बर' इउटुबारफोरखौ गाज्रि भिडिअ होयो मायो फेसबुकाव गाज्रि होयो होननानै बै गथ'फोरा बर'फोरनिफ्रायल' गाज्रिखौ लायाखै गोबां गाज्रि बुस्थु होग्रा दङ हिन्दीनि नायनो ना हारसानि नायनो ना बेंगलिनि नायनो ना पान्जाबिनि नायनो ना माराठीनि नायनो ना चाइनिस नायनो ना जापानिस नायनो ना ब्रिटिशनि नायनो ना आमेरिकाननि नायनो ना इंलेन्डनि नायनो जेरावबो बायदिसिना गाज्रियानो ओंखारसै बे गाज्रिखौसो लायो आरो गाज्रियासो बांसिन पपुलार जायो जुगानो माबायदि जालांखोथाय जोंनि सुबिदानि थाखाय बायदिसिना बुस्थु बानायबाय इन्टारनेट बानायनानै होबाय गासैबो बुस्थुखौनो इजि खालामनानै होबाय हनै इजि बुस्थुखौनो मानसिफ्रा गाज्रियावसो बाहायो बिगियाननि जुगा बोरैबाबा मोजांबो बोरैबाबा सावबो मा होननानै बुंबावगोन आरो औहाय बालनि आंथ' फिसाजो देरसिनखौ खबरखौनो बारा लायामोन थेवबो जोबोद मोजांमोन दा नैबेखौ गाज्रि जाजानो गिनानै खबर लाफा लायो दुनियानि दुस्थ मालाबा आंजों दामबो दांजायो आरो मानसिफ्रा फिसा बुयो होननानै दाय जायो फिसाफोरखौ बुवाबा दाव अननानै दोनगोन नामा एसे एनैखौ दामनांगौहाय आंनि फिसालाया गिदिर जाबाबो होथारो आं मालाय आंना फिसालायाबा मालाय सिख्ला गोसो थोलायनो रोंलायथारबाय फिसाजोआबो सेंग्रा गोसो थोनो रोंलायबाय आयौ बाला आंनि फिसाजोआबो देनां सेंग्रा गोसो थोयोबा आं मा सानगोनथाय आं गावखौनो दासो एसे सिख्ला गोरलै बायदि मोनहाङो गथ'नि बिमा बायदिखौनो मोना थेवबो गथ' दङ नालाय गथ'नि दायथ' लायो आरो आङो मानो होनोबा जों गथ'नि दायथ'बो लाखानांगौ ना अननायजों लोगोसे बेलाय नंगौ दा आंना फिसाजोफोरा मालाय गोसो थोनायजों रायजाबानो ओंखाम जाया ओमफ्राय फिसालायाथ' मालाय सिख्लाखौ धमकि हरलायबावो मालाय रावनिबो जानो होआनो मालाय सिख्लाखौ बुथारगोननो गावबो थैगोननो मालाय आंहा मिनिनोसो ओंखारफिनलायबाय बालि बे
उन्दै गथ'फोरा जि रमान्टिक रायलायो खोनाबा आंहा थिखिनि बिजौआव रागायानो दावखोयोसो आथा मानसिफोर दासो बिदि रायलायदों नोंसो होननानै दे होमबालाय आं थांनोसै नों थादो आरो दावसो देलाय नोंखौ सोलायनाय नुनानै जोबोद मोजां मोनबायहाय आं नाथाय खायसे मानसिफोरा नोंखौ सोलायनाय नुनानै मोजां मोनाखै मानसिफोरालाय आरो गावसोरनि इसाराजोंल' गिदिंजानो लुगैयो आं गियानि जाबाबो आंखौ नायनो सुखुवा होनो आं थङालि बाङालिबाबो आंखौ नायनो सुखुवा होननानै बुङो बेखौनो मिथिखायो दा मानसिफोरा जेरावबो गोजोननाय गैया होननानै बेनिखायनो मानसिफोरनि साननायखौ बांद्राय खेरखेरायनाङा दे होमबा आं थांनोसै दे ओमफ्राय र' बे दख'नाखौ बबेनिफ्राय लानाय नों बे देवबार हाथाइनिफ्रायनो लादों आरो मा मोजां नुदों मोजां नुनायालाय नुदोंमोन नाथाय जोंफोरा बायनोनो हायाना दे हौवाखौ बायनो थिनबानो जाबाय नोंहा हौवानिफ्राय बिबानो मोनो आं मोनो आरो नोंहा मालाय माहाजोन हौवा मोनदों गावहाबो खामानि मावो आंहाय मा मावोसै नोंहाबो माबा मोनसे मावदो आरो दखानफोर होनानै जादो आंलाय मा दखान होनो मालाय बयबो पार्लार दखान होजोब्बाय मालाय बयबो गस्ला दखान दख'ना दखान होजोब्बाय आंनि थाखाय गैलानो बारा गैया जाबाय मेरला दं ससियेल मिडियाआव ओंखारनानैबो खामानि मावनो हायो आइडियाल'सो थानांगौ नायनोसै दे होमबालाय थांनोसै आं जागोन दे मालायसो माहाजोनना माहाजोन गाननाय जोमनायफ्राबो जि मोजां मोजां आंहा मावनो हाया दांनो हाया मानो मोजां मोजां दख'ना लुगैदों मालाय गाननायखौ नुनानै हामा बेफोरबायदि मालाय गाननायखौ नुबानो लुगैनो हामा गावनि आखायाव थाखा फैसा थाबासो लुगैनांगौ गावनि आखायाव थाखा फैसा गैयाबा गाव खामायनो रोङाबा होग्राबो मानसि गैयाबा लुगैनोबो नाङा आंबो मा लुगैयो नाजबोदां थुदो बेरायनो थांनोसै बहा बेरायनो थांनो जालायखो सिंगापुराव थांनोसै थुदो फैसा गैथ'वा जालायबाय दा आयै ओंखाम उखैदोंमोन जोंना राजखुंगुरा ओंखाम उखैदोंनो हनै माथो नोंलाय ओंखाम जायालासिनो थानोसो होननानै बुंदोंमोन ओंखाम उखैलायथारबाय नोङो हा गोसो थोनाय सिख्लानो अख्रांनि हाथरखि ओमफ्राय अखाफोर थुख्लायनानै मेंथारबाय नामा बानलु बिदां फिसा मेंथारबाय ना आं गावनो खुनानै जाहैनोसै मालाय नोंसोला बानलु बेदाङा मा जालायखो बेहालाय गावनि गोसो थोनाय सिख्लानो अख्रांनि हाथरखि लायनो ओंखारलायो मालाबा गेस सिलिन्डार जोबबाथाय आं लायनो थिनो ना जि थैनाय बायदि जालायो ओमफ्राय मालाय सिख्लानोबा मालाय नोंना फिसालाया अख्रांनि हाथरखि लायनो ओंखारलायो लायथों आरोलै माबायदि अख्रांनि हाथरखि लायो नायगौमोन ना गोदो नोंबोथ' आंखौ गोसो थोजेननाय समाव आयै जि गोदै गोदै बुङोमोन ना आं दाबो गोसोआव दङ मिथिबायना साननैसो नोंनि फन थिखोयैयाव नों बोरै गाबै गाबै आंखौ नागिरफैदोंमोन जि आंखौ बुरखायफैनाया दालाय माथो आं सानसे गोमानानै थाबाबो आंखौ खबरखौ लाया नोंलाय मानो गोदोना बेलेग दाना बेलेग ब्रा मानि थाखाय आंथ' नोंखौ दासिमबो गोदोनि मोजां मोननाय बायदिनो मोनो आं नों मानो सोलायखो जेरावबो बेरायनो लाङा आंखौ ओइबार जुदि आंखौ बेरायनो लाङाना आं हले मिथिखाया आंखौ बेरायनो लांनांगोन जागोन दे जागोन बेरायनो लांगोन माला थांनो बेखौल' बुं थफेरा मा जाखो मा नों एसेबां सिरियास लाथारबाय होमबा दा आं मा होननानै खोन्थानांगौ जाखोब्रा दय आं जेरै बुंदोंमोन बिदि मेसेज लिरनानै हरदो दे आं एसे बेस्थ'आव दङ बाय बुं नाजुदां माला बेरायनो लांगोन आंखौ र' लांगोन आंनो टिकेटखौ दानथारगोनहाय दाहायनो दानगोन आं टिकेटखौ नों थाङो थाङा मिथिया आं बालि बापावो खुलुमबाय हापां जिरायफै आच्छा थबिराम नों खोथाखौ सिरियास लानानै फैमारथारबाय आरो होमबा नोंजों फनाव जानाय नङा साननानैनो आं नोंनिसिम फैखाबाय दे बादालिनो मा मेसेज हरनांगौ खोन्थादोल' आंनो नारजिबोदाङा दाना हिन्जाव दालालिबो जाबाय थोद मा हिन्जाव दालालि होनलाबायोब्रा गोदाव सोराव हिन्जाव दालालि जायाखैलै आं बेनाव हेफाजाबसो बिदों माने आं दाखालि गोरोन्थि खालामफ्लांबायना बादालिखौ गुवाहाटियाव गारबोनानै दा बेनिनो एसे बुरखायलु फर्मुला लानो नागिरदों आं बेनिफ्राय बुरखायलु फर्मुला बेलाय माथो आंखौनो मोजाङै बुरखायना दोननो रोङाखै सामफ्राम रागा फोजोंबाय थायो नोंनोलाय मा एडभाइस होनो बेलाय बेखौ आं मिथिला नाथाय आंनो बादालिखौ नांफिनगौ नालाय बेनिखायनो नारजि बुदांनि मेलेमखौ एसे बाहायनो नागिरदों आं दे नारजि बुदां खोन्थादो मारै बिदि खोन्थालायनांगौब्रा डाइरेक्ट थांनानै मोजां रायलायहैदो थां दे होमबा नोंसोर आंजों थांफागोन ना ओइ हाफां बादालिखौ आंनो बानायनानै होदोलै दरखार गैया नों बायदि हिन्जाव बावसियानो
जोंहासो ना मोनगोन मेलेमफोरखौ एसे मोजाङै बाहायनो सोलों बिनि उनाव हिनजावनि खोथा सान बापावो नार्जि बुदां माथो हाफां हाफांखौ मेलेम बाहायनोसो खोन्थाबायब्रा हरदोलै नोंनि मेलेमखौ आंनो बादालिखौ नांगौलै आच्छा नोंनो बादालिखौथ' नांगौ नों एबारनिफ्राय एसे बावसिया जानायनिफ्राय एसे माबादोब्रा गावनि हिनजावखौ बावगारबा सोर हिनजावा मोजां मोननोलै थांनानै मोजां बुंनानै लायफिन नों आंजों थांफागोन नामा थांफानांगौबा थांफागोन आरो थेवबो आं जेबो बुङा होमबालाय थौदोब्रा थौदो दानो थौदो प्लिज अननानै बारा बाराबा आथिंखौबो गोलाव गुग्रुब जालायनानै खुलुमगोन आं थोद नाङा बेफोरबायदि होमबालाय थौदो आच्छा दे सिख्लाफोरानो दाउखाखौ रायदों आफा र' मानो रायदों सोंनि आं ओइ बेटा बेटिफोर मा जालायदों आयौ बिफा लिंहरलायो गोरलै बायदिनो मा जादों खोन्थालाय आफा बिसोरो आंखौ गोसोम होननानै बासिदों ओमफ्राय आदा एमाव राजाया मानो गुफुर नों मानो गोसोम होननानै बुंदों आच्छा गोसोमाबो मोनसे गारसोलै फिसाफोर बेखौनो नोंसोर नांजाबाय थायो नामा बिफाखौ लिंनानै लाबोलायदों थु थांनोसै जों ओइ जाबाय एफा रागा जोंनांगौ नामा हामा इसिबां रागा जोंनो तुम गसम हुआ तो क्या हुआ दाउखा बेटा दिल की बहुत अच्छा है ना अच्छा दाउखा बेटा मानो गोसोम होननानै बुंजानाय नों आच्छा बारु थाइबानि लारु गासैबो खोथाया होमबा एमाव बेटानि थाखायसो जादों जेबो नङा दे बेफोरबायदि खोथाफोरा जाबायानो थाखायो बेफोरनिफ्राय गाज्रिसिन गाज्रि थासारि सफैखागोन देनांफोरबो बेनिखायनो बेफोरबायदि खोथाफोरखौ नर्मेल होननानै सान दे दाउखा बेटा आरो नों अफ्रि बेटी बिराद किउट नों मिथिबाय नोंखौ सोरबा गोसोम होननानै बुङो नामा आंखौ गोसोम होननानै बुङो गोसोमनि साइजजों गुफुराबो हास्लाबा बिदि होननानै बुं दे सोरबा नोंखौ बासियोबा डाइरेक्ट आंनो खोन्थाफै आसामनिसो आंखौ रावबो बासियाखै सोरबा सेंग्राफोर एदावबाबो आंनो खोन्था नोंसा नोंफाया जेब्लाबो हाजिर जागोन दाउखा बेटा फै नोंसोर सानैबो आंनि मेगन सासेया आंनि आगदा मेगनबा सासेया आंनि आगसि मेगन बेनिखायनो नोंसोर माब्लाबाबो गावस्रालायनाङा दै दुखुआव सुखुआव बाहागो लालाय औ न'आव थांनोसै दिनै आं नोंसोरनो गोथाव गोथाव ओंखाम ओंख्रि संनानै जाहोगोन नंगौथ' आरो दिनै फेमिलि टाइम थौदो न'आव